Actually, माने आं personally आं हारसिङै माने मोनसे पलिटिक्स हान्जाजोंहाय आं एक्टिभ जानानै खामानि मावफेराखैमोन आरोखि ओमफ्राय दा थेवबो माने जानाखि जोंहा हाग्रामा महिलारि सारखौहाय माने सिफ खालामफिननो थाखाय आरो खाम्फा बरगयारि सारनोहाय माने भट होनो थाखायनो नैबे जोङो माने लाइमोनफ्रा जयेन जानाय जादों एक्चुअली जों बयबो मिथिखायो बिटिसि आवहाय दा जेबो गैया जानाखि बिटिसि 6 शेड्युल बेयो टोटली डिस्ट्रय जाजोबनो थांगासिनो दं दा माबोरैहाय डिस्ट्रय जाखो होननानै जों साननानै नायोबा जोंहा जानाखि माखासे खेत्रआवहाय गोबां माने फेक इनकाउन्टार खालामबोनाय आरो बेजों लोगोसे माखासे बर'फोरनि जानाखि मोन्थाय जोंहा फरेस्ट राइट एक्ट मथे जानाखि जोंहा माने हाजो ओनसोलावहाय खारखानानै थानो मोननाय मोन्थाय दं आरोखि दा एक्चुअली नैबे बुस्थुआहाय लासै डिस्ट्रय जाबोनायजों लोगोसे जायनि थाखाय आसाम गभर्नमेन्टआ नैबे बिटिसिखौ हेन्डेल खालामबाय नालाय जायनि थाखाय जोंहा आसाम गभर्नमेन्टआ जेखि खालामा मानो सहायनानै थानो गोनां जायो आरोखि बर'फ्रा जायनि थाखाय माने फिसा साइकेलजोंहाय बन लानानै फैबाबो माने इनकाउन्टार खालामजानाय दा एक्चुअली नैबेफोरो माने जोंहा बिटिसि गभर्नमेन्टआ हेन्डेल खालामनो हानाय गोहो दं आरोखि जानाखि सिगांनि जोंहा चिफ मिनिस्टार जानाखि हाग्रामा महिलारि सारा दा नैबे खेत्रआवहाय लासै डिस्ट्रय जाबोनायखाय माने जों लाइमोनफ्रानो माने बिटिसिखौ प्रटेक्ट होफिननो थाखाय माने ओंखारबोनाय जादों आरोखि दा एक्चुअली 6 शेड्युला माबोरैहाय डिस्ट्रय जादों होननानै बुङोब्ला जोंहा जाखिनि जोंहा फरेस्ट एरियायावहाय गोबां रां आरजिनो हायोमोन आरोखि जोंहा सिगां बिटिसिनि जानाखि रेभिनिउ बेखौ कालेक्ट खालामनानै जोंहा बिटिसियावहाय गोसोबायदि फाउन्डेसन गायसननो हानाय केपासिटि दंमोन आरोखि दा एक्चुअली जोङो मोनफ्रोमबो जोंहा फाउन्डेसनाव नुनो मोनो जे जानाखि गभ अफ बिटिआर होननाय लिरनाय नुनो मोननाय नङा आरोखि मानो होननानै बुङोब्ला बैफोर स्किमा जाहैबाय माने आसाम गभर्नमेन्टनिफ्राय अलरेडि फैनाय आरोखि मानो होननानै बुङोब्ला बेयाव गभ अफ आसामसो थागोन बेवहाय गभ अफ बिटिआर होननाय मोनसेबो बुस्थु गैया आरोखि दा माने बेफोर फरेस्ट एरियाफ्रा जोंना माने फरेस्टनि रेभिनिउ कालेक्सना डिस्ट्रय जाबाय नालाय दा बेनि थाखायनो माने आसाम गभर्नमेन्टआ बेखौ गायसनहरफिनबाय आरोखि जानाखि जोंनि बिटिसिनि जानाखि माने रेभिनिउ बेखौ लानानै थांफिनजोबनाय जाबाय आरोखि दा बिटिसियाव जेबो गैया नङा होमबा नैबे जेबो गैयिनि थाखायनो जों लाइमोनफ्रा माने प्रटेक्ट खालामफिननो थाखाय बिटिसिखौ नङा होमबा जानाखि हाग्रामा महिलारि सारखौहाय सिफ खालामफिननो थाखाय बिटिसिनि बेनि थाखायनो जों ओंखारबोनाय जादों आरोखि थांखिफ्रानो बेनो आरोखि मानो होनना बुङोब्ला जोङो माने लाइमोनफ्रा ज' जानानैहाय जानाखि बिटिसिनि फिसा फिसौ खामानि आरो बेजोंनो लोगोसे बिटिसियावहाय माने सान्थि लाबोनो थाखाय एक्चुअलि सान्थि होननानै बुङोब्लाबो जों माने फुललि सान्थिखौ मोनजोबनो हाया आरोखि जेब्ला माने रांखावरि बिथिङावहाय ल' जायो अब्ला जों फुल सान्थिखौ मोननो हाया आरोखि नङा होमबा दा बेखायनो जोङो लाइमोनफ्रा ज' जानानै खौसे जानानै हाग्रामा महिलारि सारखौहाय सिफ खालामनानै आरोखि ओमफ्राय जों बेयावनो माने बिटिसियावहाय खौसेयैनो माने फिसा फिसौ खामानिफोरखौ मावलांनो आरो बेजोंनो लोगोसे गोजोन सान्थिखौ लाबोनो थाखायनो जोंनि बे बिपिएफआव जयेन जानाय जादों आरोखि फार्स्ट टाइमावनो आं बिपिएफआवनो खामोन ओमफ्राय बिपिएफआव आङो 10 बोसोर थाबोफादों ओमफ्राय गामिखौ बिदिनो सोरनोबा बिदिनो आं मेम्बारफोरजों लोगो जानानै सोरनोबा न' बायदिसिनाखौ बिना होलायदों ओमफ्राय बिनि उनाव आं 10 बोसोर बिजों थाफानायनि उनावहाय बै समाव आं बारा मोजां मोनासै बिनि उनाव आं माबायाव थांफिनबाय नैबे एबसुजों थांनानैहाय नैबे माबायाव इउपिपिएलआव थांबाय ओमफ्राय बिनि उनाव नै दाख्लै एसे सिगाङाव फार्स्ट टाइमाव थिंबान मोननै फैदोंमोन थिंबान मोननैखौ आङो गामिनि मानसिफोरनोसो बुंना होदोंमोन ओमफ्राय बै सासे मानसिखौ आं लांफादोंमोन ओमफ्राय गामिनिनो बे मानसिया बुंबाय आरो बिसोरो आं फन खालामबाय बिसिनाव फन खालामनानै लिस्ट जाखाजोब्बाय ओमफ्राय दा गैला ओमफ्राय बे मानसियाबो न'सो लुगासिनोखामोन ओमफ्राय बिनि उनाव दाखालियो न' गंसे दङमोन ओमफ्राय न' गंसेया नै आं बेनो बिना होदोंमोन आंनो नाङा जेनेबा आं नै बेनोसो बिना होदोंमोन ओमफ्रायहाय बिसोरो बेनाव 10,000 बिदोंनो ओमफ्राय आं न'नि नामाव ओमफ्राय आं बिसोरखौ लोगो हमनानै आं सोंफिनदोंमोन माथो नोंसोर बिदि बिदों 10,000 एफाग्राब मानो लानांगौ 2,500 लाबानो जायोमोन ओमफ्राय होब जोंथ' बिदि बियाखै ओमफ्राय नै मानसियानो दङ ओमफ्राय आरो बेखौ बेनाव सोंफिनबाय आङो होब माथो बिदि बियाखैनो ओमफ्राय बे होनबाय बिदों दाना आंखौ लेंहरनानै सोंबाय न'खौथ' नोंनोसो होनाय जासिगोन ओमफ्राय बे होयोबालाय नोंसिनि खोथा होयोबालाय लागोन आं ओमफ्राय खरसा नांगोन जाहैबाय आरो ओमफ्राय खरसाया जाहैबाय 7निफ्राय 8सिम नांगोन जाहैबाय ओमफ्राय बिनिफ्राय होद होनबालाय आंनो नाङा होनदों ओमफ्राय होनबालाय बे गामियाव दङ बे दारगामनि खाथियावनो दङ न'फ्रा गंब्रै सारा बेस्रा बिसोरो दाबो मोनाखै ओमफ्राय बिसोरनो आं बिना होदोंमोन आरो उमुगनो होदो होनबालाय लिस्ट दङ जाहैबाय आरो उमुगनो होदो बिसोरनाबो लिस्ट दङ आरो बै सासेनो होदो होनबाय लिस्ट दङ दा सासेनोबो बेनाबो लिस्ट दङ जाबाय 4 मानसिनो जासिबाय आं ओमफ्राय दा बे न'खौ बिसोरनो होआखै दस्रा मानसिनो न' गोनांखानो होदों बेखौ आं बांद्राय बुंला जेनेबा मेम्बारफ्रा जोंनि खाथियावनो ओमफ्राय सानसेखालि आं मेम्बारखौ लोगो हमबाय आरो माथो बिदि नों माथो न'खौ बिदिसो होबाय मानो बिदि होनांगौ बेनिफ्राय गैयिसिन मानसिना दङ बेनो होबानो जायो बेफोरखौ माथा मारि नामा नांगौआ नों बिना लाब्रा मालायफोरखौ बिदि बुंनानै होनालै सिगाङाव बुंदोंमोन सिगाङावथ' बुंदोंमोन बिसोरो माने बिपिएफआ बिराद हाग्रामाया बिराद थाखा जायो
दानिया गावसोरखौ जों नुबाय दा आं मानि थाखाय ओंखारदों आङो नै बे खामानि बिसोर मावनो माने बिसोरनि मावनायखौ आं मोजां मोनैनि थाखायनो दा नैबेयाव आं हाबफैनाय आरो दा बेनो आं बारा बुंला दा बिसोर बुङोबानो माने बैयाव मबाइलाव नायगोन ना दा